खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव फिन आरोबाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी थामहिनबा बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारी बिथांनि फिन आरोबाव मोनसे गोदान बोसोन आरो बे बोसोनानो जाहैबाय लानो रोंदोंब्ला होनोबो रोंनांगोन गावल' लानानै थाब्ला जाया होनोबो रोंनांगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारी बिथाङा बे बाथ्रा भावनि गेजेरजों बाथ्रा बुंदों दे फैबाय थानाय समाव बिटिसिआव एबा बिटिआरआव बिजेपि दोलोनि सानै एमसिएलएफोराबो बे समाव मावफुं सोद्रोमा थामहिनबा इएम मोननो थांगासिनो दं लोगोसे डिपुटि स्पिकारखौबो बिजेपिनिफ्राय होनाय जागोन होननानै बे समाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथाङा बाथ्रा बुंदों एबा खोथा होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों बे समाव मख'नांगोन दि मैयासो जानानै थांनाय बिटिसिनि इसि मेल जिरायखांनायनि उनाव हाग्रामा महिलारी बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों एबा खौरांगिरिफोरनि गेजेरजों मोगा-मोगि जानायनि गेजेराव बाथ्रा होदों दि होनो रोंदोंब्ला एबा लानो रोङोब्ला होनोबो रोंनांगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारी बिथाङा बे बाथ्रा भावनि गेजेरजोंनो सासे डिपुटि स्पिकारखौबो बिजेपिनिफ्राय होनाय जागोन होननानै बाथ्रा बुंदों लोगोसे सानै इएमखौ बिजेपि दोलोनिफ्राय होनाय जाखासिगोन एबा होनाया रोखा जासिगोन बे समाव हाग्रामा महिलारी बिथाङा रोखा बाथ्रा फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला लानो रोंदोंब्ला होनोबो रोंनांगोन बे बाथ्रा भावनि गेजेरजों एबा बे बाथ्रा बुंनायनि बोसोननि गेजेरजों माबायदिहै बिजेपि दोलोनि सानै एमसिएलए आरो डिपुटि स्पिकार होनायनि बाथ्रा बुंदों बिथांनिफ्राय जों आबुङै बे बाथ्राखौ खोनासंना लादोनि EM to আমাৰ বিজেপি পৰা দুজন থাকিব সেইটো আমি অতি সোনকালে আমি ঠিক কৰিম আৰু ডিপুটি স্পিকাৰটো বিজেপি পৰাই হ'ব বাস আৰু আমাৰতো একজন মন্ত্ৰী পালে সেইটোতো আপোনালোকে সবে জানে মুঠতে কথা সেইটোৱেই আপুনি যদি বিটিচিত ঠিক কৰিব লাগে তেতিয়াহ'লে গিভ এণ্ড টেক কিবা একটা পলিচিটো আপোনালোকে ল'ব জানিবই লাগিব সদায় লোৱাটোৱে চিন্তা কৰে তেতিয়াহ'লে কাম ভাল নহয় আপুনি দিবও জানিব লাগিব দেই থেংক ইউ